कार्बि आंलंनि मोनसे कन्डिशनाबो जोंनि गेजेराव मोनफैनो हागौ माखासे जोंनि जि बिबेगा बेगा मोनसे प्रजेक्टआव जोंहा जिहेतु जानानै दङ आरो मोनद' हारिनो एसटि होनायनि बेलाखौथ' थोंजोङै बुंदों माने जुमाय लोंबाथाय कन्ट्रल थाया नालाय बिराद स्पिडआव सालायनोसै हो बेयावनो जाब्रबथाया जानोसै जाब्रबथाय जानानै गिलु बालु बै जौ लोंनानै गारि मटर सालायोब्लाथाय साबधान जादो नङाब्ला नांगोन 10,000 फाइन माब्लानिफ्राय माब्लासिम नैबे स्ट्रिक्टलि जे चेकिं क'क्राझारावहाय लानाय जादों नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना ला आरो साबधान जानाया जों गासैनिबो इम्पर्टेन्ट आरो बिथांमोना जि चेकिं खालामदों बेयो मोजां जादों मानो होनब्ला नैबे थासारिया गोबां गाज्रिनि सायाव गाज्रि जालांनायखौ जोङो नुबाय थादों खौरांनि एबा ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय आरो बेराफारसेथिं जे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फरायसा लाइमोनफोराहाय फिन खेबसेबाव खुद्रि सारनाय जोङो नैबे खौरांनि गेजेरजों मोननाय जादों आरो मानो खुद्रि सारफिनखो बिथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नायनानै लानो हागोन इउनिभार्सिटिनि गेटआव जोङो जोंनि जि मैया जि ओंखारनाय डिसिजन बे डिसिजनखौ जोङो टटेलि जों कन्डेम खालामदों आरो बे डिसिजनखौ जों मानिनानै जों लानो हायाखै मानो होननानै बुङोब्ला जोंनि सोमावसारनायखौ सारा बिटिसि बाखि आरो बेजोंनो लोगोसे आसाम बाखि आरो रायजो राजा गासै सुबुं बिथांमोना जोंनि सोमावसारनायखौ आरो नुदों आरो टटेलि मिथियो जोंनि फरायसाफोरनि सोमावसारनाया मा सोमावसारनाय फरायसाफोरनि सोमावसारनाया सोरबा गभर्नमेन्टनि एगेन्स्टआव जोंनि सोमावसारनाया नङा फरायसाफोरनि सोमावसारनाया सोरबा पार्टिकुलार पार्टि सोरनिबा गभर्नमेन्टनि आरो सोरबा पार्टिकुलार मानसिनि एगेन्स्टआव सोमावसारनाय जोंनि नङा जोंनि सोमावसारनाया जाहैबाय मोनद' हारिनो एसटि होनायनि एगेन्स्टआव जोंनि सोमावसारनाय बे सोमावसारनायाव जिहेतु 29 नभेम्बरनि मोनसे बाथ्राखौ बुंगासिनो दङ 29 नभेम्बरनि जि मोनसे पिसफुल प्रटेस्ट रेलिया जि बिटिसि सेक्रेटारियेटआव मोनसे इन्सिडेन्ट जानानै थांबाय बे इन्सिडेन्टखौ लानानैनो बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय आरो बेजोंनो लोगोसे स्टेट गभर्नमेन्ट जिहेतु जोंनि आखायाव जोङो मोननो हादों जि गभर्नरनिफ्राय जिहेतु नटिस फैदों जि इनकुवेरिनि जुडिशियेल इनकुवेरिनि स' जुडिशियेल इनकुवेरिनि नटिस फैनायाव दिनैसिमबो जोंनियाव जेबो इनकुवेरि जेबो गैया आरो इनकुवेरि गैयाथ' गैया मैयायो जेरैबायदि उइदाउट इनकुवेरि उइदाउट इनभेस्टिगेसन उइदाउट प्रुफ सानै रेजिस्टारखौ जिहेतु रिलिज होबाय बिथांमोना स' बियो गनायजाथाव नङा आरो थोंजों खोथाखौ जोङो बुंदों दि स्टेट गभर्नमेन्ट आरो जिहेतु बिटिसि गभर्नमेन्टआ फरायसानि सोमावसारनायखौ मोनथायनि थाखाय सोमावसारनाय थामोनथायनि थाखाय सोमावसारनायाव जुदि बेबायदि इनकुवेरि आरो माबा माबि होनानै जुदि सोरखौबा पलिटिकेल एलिगेसन होनानै सोरखौबा जुदि गमामायैनो जुदि बलि खालामोब्ला सोरबा जुदि सुबुङा गमामायैनो जुदि साजा मोननाङोब्ला बेयाव फरायसाफोरा कुनु प्रजायाव जिरायनाय गैया बेखिनि बाथ्राखौ जोङो टटेलि नोंथांमोननि गेजेराव जों फोरमायहरदों आरो जों फोरमायदों बेयावहाय जोङो नुनायाव जोंनि गेजेराव मोनफैदोंमोन 13 डिसेम्बर 2025आव स्टेटनि जि गभर्नरनिफ्राय मोनसे जुडिशियेल इनकुवेरिनि मोनसे नटिस होदों बेखौ आं नोंथांमोननि गेजेराव आं दिन्थिबाय नै जुडिशियेल इनकुवेरिनि मोनसे नटिस बियो आरो बेजोंनो लोगोसे मैयायो अफिस अफ द भाइस चेन्सेलर बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय जि जोंनि रेजिस्टार बे रेजिस्टारखौ जि लोब्बा दङ होननानै बिथांखौ रिलिज होदों बेयो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आरो बेजोंनो लोगोसे नैबे जोंहा क'क्राझार इउनिभार्सिटिनि दैमासा दिब्रां मुसाहारि सार बिथांखौ रिलिज होदों दा बिथांमोना जोंनि मुभमेन्टआव 1% बिथांमोना कन्ट्रिबिउसन गैया 1% बिथांमोना जगदान गैया आरो 1% बिथांमोननिफ्राय जोङो इनिशिएटिभ जोंनि बे बिग्रायनायाव बिथांमोनखौ जोङो कुनु प्रजेक्टआव जोङो इनिशिएटिभबो लायाखै बिथांमोननि जोङो कन्ट्रिबिउसनबो लायाखै बिथांमोना जोंजों इनक्लुसिभबो गैया आरो बिथांमोना जिबायदि दङ बिथांमोनखौ थानो हो बिथांमोना जिहेतु जोंजों जेबो पार्टआनो गैया बिथांमोनखौ जोंनि षड़यन्त्र खालामनानै जोंनि मुभमेन्टजों लोब्बा लाखिनानै जि षड़यन्त्र खालामनानै बिथांमोनखौ साजा होनायखौ जों लुगैयाखै आरो जोंनि जे बिग्रायारि बिथांमोनाबो फंसे बाथ्राखौ बुंगासिनो दङ दिनै पिसफुलि स्टुडेन्टफोरा बिग्रायगासिनो दङ बे बिग्रायनाया पिसफुलि थांनो हो जुदि मोनसे प्रजेक्टआव जोंखौ जुदि पलिटिकेल एलिगेसन होनानै बेबायदि मोनसे जुदि प्रजा जुदि खालामबाय थायोब्ला कार्बि आंलंनि मोनसे कन्डिशनाबो जोंनि गेजेराव मोनफैनो हागौ माखासे जोंनि जि बिबेगा बेगा मोनसे प्रजेक्टआव जोंहा जिहेतु जानानै दङ आरो मोनद' हारिनो एसटि होनायनि बेलाखौथ' थोंजोङै बुंदों फरायसाफोरा ट्राइबेल फरायसाफोरा कुनु प्रजेक्टआव जों मानिनानै जोङो लानो हानाय नङा आरो मोनसे बाथ्राखौ आं नोंथांमोननि गेजेराव आं फोरमायखाबाय जि जोंहा जिहेतु सानै रेजिस्टार बे सानै रेजिस्टारखौ जोंनि मुभमेन्टजों कुनु प्रजेक्टआव 1%बो इनक्लुसिभ खालामनाङा बिथांमोनखौ बिथांमोननि बायदियै बिथांमोनखौ थानो हो आरो माबा मोनसे इनभेस्टिगेसन खालामनानै जुदि माबा मोनसे जुदि प्रुफ मोनोब्ला बिथांमोनखौ रिलिज होनायाव जोंहा जेबो बाजानाय गैया आरो थोंजों खोथाया बेनो जिहेतु बिथांमोना जोंजों 1%बो बिथांमोना जिहेतु लोब्बा गैया बिथांमोना जोंनि मुभमेन्टजों जेबो लोब्बा गैया स' बिथांमोनखौ जोंनि मुभमेन्टजों सरजाबनानै बिथांमोनखौ साजा होना बेबायदि एलिगेसन लागायनो नाङा
हारि आरो थामोनथानि मोनथायनि थाखाय सोमावसारनायाव बेबायदि जोंखौ षड़यन्त्र खालामनाङा बिनिख्रुइ गाज्रि थासारि जागोन बिनिख्रुइ बांसिन सोमावसारनाय जागोन आरो नोंथांमोननि निउस मिडियानि गेजेरजों जों बुंदों आरो बेखौनो जों बुंदों जोङो पार्टिकुलार गभर्नमेन्ट सोरनिबा एगेन्स्टआव नङा सोरनिबा जोङो लिडारफोरनि एगेन्स्टआव नङा जोंनि एगेन्स्टआनो जाहैबाय जोंनि जि बिग्रायनायानो जाहैबाय मोनद' हारिनि एसटिनि जि होनायनि एगेन्स्टआवसो जोंनि बिग्रायनाय बेखिनिखौ आं थोंजों फोरमायहरबाय नै बेयाव मोनसे गाबगानाय बे डिसिजनखौ नायदो बे डिसिजनखौ जों कुनु प्रजेक्टआव फरायसाफोरा दाथ' नै जोङो हमनानै ला जोङो 10 जन 15 जन मानसिजों दिनैनि मैयानि जि मोनसे नटिस जि अर्डार मोनदों बे नटिस अर्डारखौ जों टटेलि जों कन्डेम खालामदों बिनिख्रुइ हाजार हाजार स्टुडेन्टआ जुदि कन्डेम खालामगोन आरो बेजोंनो लोगोसे रेलि खालामगोन आरो बेजोंनो लोगोसे मानो थाखाय रेलि खालामगोन मानो थाखाय कन्डेम खालामगोन माखासे कुइसन जानो हागौ कुइसना बेनो जिहेतु बिग्रायनायाव बिथांमोना 1% जुरिथ' गैया बिथांमोन बायदिखौ जुदि साजा जुदि होयोब्ला बेखौ फरायसाफोरा बोरै गनायना लागोन नङा होमबा बे कुनु प्रजेक्टआव गनायथावना नङा आरो लिगेल प्रसेसै जुदि माबा मोनसे जुदि इनभेस्टिगेसन खालामनानै जुदि प्रुफ जुदि मोनोब्ला बिथांमोनखौ जुदि रिलिज होनायाव जोंहा जेबो खोथा गैयामोन नाथाय बिथांमोना जिहेतु जोंजों कुनु पार्टआनो गैया दा बिथांमोनखौ जुदि बेबायदि षड़यन्त्र पलिटिकेल एलिगेसन खालामनानै जुदि बिथांमोनखौ जुदि बेबायदि षड़यन्त्र खालामनानै जुदि रिलिज होयोब्ला बेयाव बिथांमोना गोबां दुखु जागोन नङा होमबा स' बेबायदि बुस्थुखौ जोंनि जि बिग्रायनायजों सोरनिबा खति जानाय सोरनिबा मा जानाय बे बुस्थुखौ जों लुगैयाखै बेखिनि बाथ्राखौ थोंजोङै जों पिसफुलि बाथ्राखौ जों बुंबाय थादों आरो बेनो बे आयदानि सायाव नोंथांमोना भाइस चेन्सेलरजों सावरायखांबाय नामा बे आयदानि सायाव नायदो जिहेतु 13 बेयावहाय मेनसन खालामनाय दङ जिहेतु 13 डिसेम्बराव गभर्नरनिफ्राय जिहेतु जुडिसियेल इनकुवेरिनि मोनसे कमिटि दानानै होदोंमोन नङा होमबा कमिटि दानानै इनकुवेरिनि मोनसे नटिस अर्डार होदोंमोन स' जेबो इनकुवेरि गैया जेबो प्रुफ गैया थ' बेबायदि बेलायाव जुदि सोरबा जुदि बलि जुदि जानो गोनां जायोब्ला आरो सरासनस्रायै फरायसाफोरनि बिग्रायनायखौ मा नोजोरजों नायगासिनो दङ बिथांमोना इन फिउचाराव गम मोनगोन बिथांमोना मोनथिगोन फरायसानि बिग्रायनाया माबायदि आरो बेबायदि बेलायाव जुदि पलिटिकेल एलिगेसन खालामनानै जुदि उइदाउट इनभेस्टिगेसन उइदाउट प्रुफ बेबायदि जुदि खालामोब्ला बेयाव फरायसाफोरा बोरै सहायनो बेयो गनायथावना नङा लिगेल प्रसेस जुदि माबा मोनसे जुदि खालामनानै जुदि मोनोब्ला बेयाव फरायसाफोरा बुंनो गोनां बाथ्रा थानाय नङामोन नाथाय बेबायदि सोरनिबा जोंनि बिग्रायनायजों षड़यन्त्र खालामनानै जि बिथांमोनखौ रिलिज होनायाव जोंहा गोबां दुखु दङ आरो बेयाव जोंहा बुंनो गोनां दङ आरो सोमावसारनो गोनां गोबां बाथ्रा दङ आरो बेजों लोगोसे रड सेफ्टि मान्थ मोनसे अफिसियेल इन्सट्राक्सन फैदों रड सेफ्टि मान्थ फालिनांगौ नैबे 1 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम बेबो मोनसे नांफाबाय बे खेबसेयैनो जोङो जोंनि थांखिखौ माने रैखाथि जिथु गारि सालायनायाव रैखाथि जिथु लाखिनांगौ बेखौ नोजोर बोनानै जों खेबसेयैनो हाबाफारिखौ आखायाव लादों आरो नैबे समाव जिहेतु पिकनिक जानाय बोथोर गतिके बे समाव बांसिन जाब्रबथाय जानायखौ जों नुनो मोनो बेखौ जिखुनु प्रकारै होबथानांगौ बे जोंनि थांखि दा क'क्राझार जिल्लायाव जेसेबां जायगायाव पिकनिक जाग्रा जायगा दं दाथ' पिकनिकजोंसो बोथोर नालाय पिकनिक बोथोर नालाय मोनफ्रोमबो पिकनिक स्पटआव थांग्रा लामा मोनफ्रोमबो पिकनिक स्पटआव थांग्रा लामायाव चेकिंआ सोलिगोन खालि टाउनल' नङा सोरबा जुदि सानदोंब्ला जे आङो नैबे गसाइगावनि खनायावसो पिकनिक जानानै गारि सालायदों आंखौ रावबो मोननाय नङा सोरबा जुदि सानोबा आङो नङा आं सरलपारायावसो फैदों आंखौ रावबो मोननाय नंला जुदि बिदि सानदोंबा बे एकदम गिलु बालु गोरोन्थि जागोन मानोना नैबे चेकिंआ खालि हान्थामेला बिफानावल' खालामाखै जिल्ला बेंथाइनि लिडारशिपआव नैबे हान्थामेला बिफाना जथायै बे चेकिंखौ खालामगासिनो दङ जिखुनु जायगायाव चेकिंआ जिखुनु टाइमाव जानो हागौ बा जागासिनोबो दङ गतिके जोंना मोनसेल' खावलायनाय खुब स्पष्ट भाबै बेखौ गोख्रोङैनो होननांसिगोन जे कुनु खारनाव पिकनिकआनो होन बा जिखुनु खारनावनो होन जुमाय लोंनानै गारिखौ दा सालायथारथों बेखौ खोनासङै मानसिया बानो हागौ माने बाथ्राया ओरैहाय हेलमेट गानाजासे गारि सालायनो जानाय बे खोथाया गारि मटर साइकेल सालायबादि हेलमेट गाननांगौ बे खोथाखौ बयबो मिथिसिगौ बेखौ माने मिथिनानैबो जे गोरोन्थि खालामो बै जिनिसासो जोंनि थाखाय बिराद दुखु गोनां दा माने
जों बेथ' नियमाथ' दङ जोंथ' जोंनि नियम बादियै बिसोरखौ जों फाइन फोनाङो नङा बेथ' बेनिफ्रायनो जागासिनो दं नालाय गतिके बेखौ जोङो बे सैथो खोथाखौ जों मानिनानै लाथारनांगोन जुमाय लोंनानै गारिखौ दा सालायथारथों हो जुमाय लोंनायखौथ' जों बादा होआ बादा होनो हानाय जोंहा मोन्थायबो गैया आरो जों बादा होनो गोनांबो होननानैबो जिबनाव साना खिन्थु जुमाय लोंनानै गारि सालायनायखौ जों बादाल' होनाय नङा जों बेखौ हमथागोन माने नियमनि गेजेरजों दा बाहाय फाइनखौ नायोब्ला 10,000 फाइनाथ' दंखायोआनो नाथाय बे 10,000 फाइनखौ साननायनि सिगां बे जाब्रबथाय जानानै जुदि माबा मोनसे गाज्रि जाथाय जायोब्ला बे 10,000निख्रुइ बेसेबां बांसिन खहा जागोन बेखौसो सानहरनांगौ आरो 10,000खौ साननाया गिदिर खोथा नङा आरोखि बे माने जाब्रबथाय जानानै जुदि माबा मोनसे गाज्रि घटना जायोब्ला गावजों लोगोसे न'खरनि मानसिफ्रा बेसेबां आलाय सिलाय जागोन बै खोथाखौ सानहरोब्ला बे नैबे 10,000 जिथु फाइन बे नगण्य बादि नुयो दा ओंखायनो जों खुथार माने जोङो गोसो सिंनिफ्राय आरो बिफाननिफ्राय बारे बारे गले गले मोनसे खोथाखौल' होनबाय थादों जे माने जुमाय लोंबाथाय कन्ट्रल थाया नालाय बिराद स्पिडआव सालायनोसै बेयावनो जाब्रबथाया जानोसै जाब्रबथाय जानानै गिलु बालु बै गिख्रंथाव जेराव माने जिउ जोबनायसिमहालागै जाथाय जों नुनो मोनो आथिं बायनाय आखाइ बायनाय बेफोरथ' थाखासैयानो दा भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना निश्चय मिथिनानै मोनबाय बुजिनानै मोनबाय बिथांमोना मा फोरमायलांखो मा बुंलांखो जे रड सेफ्टिखौ लानानै जे फैगौ जानुवारि दिनैनिफ्राय जागायनानै 30 जानुवारिसिम नैबे रड सेफ्टि आयेनखौ बानायनाय जादों जे जौ लोंनानै जे गारि मटर सालायनानै गोबां नैबे थासारियावहाय एक्सिडेन्ट जाबाय थानाय आरो गोबां जिउ खहा जाबाय थानायखौ जे नुदों आरो बेखौ लानानै बिथांमोनाहाय स्ट्रिक्टलि चेकिं सोलिदों माने स्ट्रिक्टलि चेकिं खालामनाय जादों जे क'क्राझारावहाय आरो जोंनि थाखाय बे मोनसे मोजांखौनो बुंनांगोन जे गोबां माने जौ लोंनानै गारि मटर सालायनायावहाय बै आनकन्ट्रल जानानै जे बेफोरबायसा खहा जाबाय थादोंना थिग बेखौ जोङो नैबेनि गेजेरजों एसेबाबो होबथानो हागोन होननानै आं आसा खालामो बेराफारसेजों बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला जौ लोंनायखौ जेबो हेंथा होनो मोन्थाय गैया आरो हेंथा होआ खिन्थु जौ लोंनानै बेफोरबायसा गारि मटर सालायनायखौ बिथांमोना स्ट्रिक्टलि चेकिं खालामो आरो हेंथा होगोन होननानै बिथांमोना खौरांनि गेजेरजों फोरमायनायखौ जों नुनो मोन्दों आरो बिथांमोनाहाय गोबां खोथा फोरमायदों बा बुंलांदों नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों निस्सय नुबाय आरो लोगोसे बेजोंनो जे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जे फरायसा लाइमोनफोराहाय फिन खेबसेबाव खुद्रिसारदों जे मोनद' हारिनि ST होनायनि सायावहाय जे नै दाखालिबावैसो 29 नभेम्बरावहाय जि BTC सेक्रेटारियेटआवहाय जेनाय जाथाय जाब्रबथाय थिग बेखौ लानानै रेजिस्ट्रार बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सानैखौहाय दिनै मैया जि रिलिजनि मोनसे नटिफिकेसन नटिस फैदों थिग बेखौ लानानै बिथांमोना गोख्रों खुद्रिसारनानै खोथा बुंनायखौ नैबे खौरांनि गेजेरजों जों मोननाय जादों नोंथांमोनाबो नैबे भिडिअनि गेजेरजों निस्सय नुबाय बा बिथांमोना मा फोरमायखो गोख्रों रावजों खोथा बुंनायखौ जों नुनो मोन्दों आं बेनि सायाव इमान गोलाव भिडिअखौ खालामनो थांला जिहेतु नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों निस्सय बिथांमोना मा फोरमायदों बिथांमोननि खुगाजोंनो खोनानो मोनबाय बा बुजिनानै मोनबाय भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै चेनेलखौ दंबा अननानै साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे नोंथांमोना नैबे चेनेलनि गेजेरजों गोदान